Hai खुलुमबाय माबोरै दं नोंथांमोना मोजाङै दं ना वेलकाम टु अनजालि बसुमतारी ओमफ्राय दिनै जों एम्फौ फिसाया फाइनालि 10 दिन जाबाय आरो 10 दिनाव माबोरै जाना दङ मियाथो हियावहा खाना होदोंमोन नालाय ओमफ्राय नायहैदोंसै माबोरै जाना दङ आलायनाया एबार आलादा आलादा खादों नालाय जोङो ओमफ्राय नै गाइस बैथिंगाले नै फिसाफोरा एजा गाइस आव होननाय बायदिसो जादोंहाय नै इखिना इसेल'थारना इसेल'सो लादों जोङो बेयाव नै लारि जाखालांबाय थागोन आरो जोबखानाय नङा खनसेयावनो बेयावबो एसे फुरनो लोमजादों नालाय लेथो फेथो जाना दङ दा बेलासि साफा खालामजोबसिगोन इखो एसेल' नालाय जों बेफोरबायदि लानानैनो बासिथारदों ओमफ्राय नै बेयावहा ओंखारनाय फिसा फिसा दंबावोसो गाइस आरो ओमफ्राय नै आरो इसे दंख' बासिबाय थादों नै गाइस नै 10 दिनावहा बेबायदि लुक जाथारबाय आरो देरसिगोन ना इसोरो देरनायनि महर लाखाबाय आरो एम्फौआवसो बांसिन दंदां बेयाव बांसिनानो इसेल'थार जाबायहाय गाइस इसेल'थार दुखु मोनसोदों सानैनि एम्फौ जायाखै सासेनियानो जायाखै बेखौ बासिना होनसै आरो नै बासिना होबा थाब थाब देरो जों थाब थाब बासिना होनसै देरथोंसैहाय बेखौ दिननोसै नै इखौ एसे गोरै माबा खालामना मोननै खालामनांगोन इखो मोननै खालामनाङा नङा दालाखौ आरो मोनसे लायबावनांगोन बे मारैसो बेबायदि बख'ना होनोसै आङो नै गाइस देरनाया देरदों एसे गिदिर जादों बे माथामा फाइनालि देरसिनदों आरो ओमफ्राय इदि गिदिर जासिगोन बासिना होग्रोनोसै समावहा बेबायदि जाना दङ बिलाइनांगौमोन खोमा बे दंखायोहाय हरनि समाव बेबायदि जाना दङ नै बेयाव गोलैना थाबायहाय बिलाइ माखौ मोनजागोन बेखौ बख'ना होनोसै दां बिसिनानै होनोसै नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामना हो लोगोफोरनोबो शेयार खालामना हो दिनै बेखिनियानो बिदिब्ला नै दसे खनसे उन्दुदो दे गुड नाइट